खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। कामरुपनि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोननि सायनासालिनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि लादों। बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै खाम सिफुं सेरजा जथा दामनानै आरज गाबनायनि गेजेरजों गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया मावफुंजायो। फैगौ 2025 मायथाइनि 7, 8 आरो 9 जानुवारियाव कामरुप जिल्लानि जाजि खनायाव जारखना माइनाव फोथाराव खुंफुंगोन खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ। कामरुप जिल्लानि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोननि सायनासालिनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होदों BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया। बे हाबाफारियावनो UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि, BKWSनि चेयारमेन अनिल बसुमतारि, यं प्रदीप स्वर्गियारि, यं जयकान्त बर', यं प्रणब बर', मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारि, खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। फैगौ जानुवारि दान 2025 मायथाइ खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय जाजि खना माइनाव फोथाराव खुंनो थांखि लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावगासिनो दङ। आरो दिनैहाय गोथार जि मोनसे फुंबिलि सम बे गोथार दुब्लियाव जोङो जोंनि मावनायनि जि मोनसे जागायनांगौनि गाहाय खुन्थिया गायनाय बे हाबाफारिखौ दिनै जोङो मावफुंनाय जाहैबाय। आरो बावहाय जोंनिनो बानजाय आफादनि मानगोनां जोंनि मावफुं आफादगिरि प्रणब बर' बिथां आरो उमेश जायगा बिथांमोन जाजि खना BJP बे माने आफादगिरि बिथाङा आरो लोगोसे बावहाय फैनो बाथ्रा हरदोंमोन जोंहा बानजाय आफादनिनो आफादगिरि बिथां दिगन्त कलिता MLA कमलपुर समाजनि बिथाङानो जों बानजाय आफादनि आफादगिरि। आरो जोंहा फोथायनाय दङ बे जाजि खनायाव जानो गोनां 17थि बोसोरसालिया जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बे जथुम्माया मोनसे जानाय जथुम्मा जानानै थांथों। मानोना जोंनि आद्रा थानाय माखासे जि मावनो लानाय खामानिफोर जोङो दा मावगासिनो दङब्लाबो बेयो मोगथां महर मोनाखै। दा बेनि जाफुंनायखौ जोङो जाजि खनानि जथुम्मायाव गिबि मन्थ्रि खुगानिफ्राय जोंनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिनि खुगानिफ्राय जोङो माबा मोनसे मोजां रादाब फोसावनायनि मिजिंखौ जों लादों। मानोना जोंना दाबो बर' काछारि अनसायगावहाय खुंथायनि गामि फोसावनाय जायाखै आरो लोगोसे गामि फोसावनाय जायैनि थाखायनो बियाब दानो हायाखै, ओंखायनो जों बिसायख'थिसिम थांनो हायाखै। दा जोङो जाय थांखिखौ लानानै खामानि मावबोदों बुंनो थाङोबा BTCनि बायदिनो बर'फोरनि थाखाय माखासे जोंहा जायफोर जेंना दङ राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइनि जेंना जि थाबाय बेफोर जेंनाखौ फोजोबस्रांनानै माबा मोनसे गोग्गो जोंबो थांनानै थानायनि जि जोंनि जिउ राहा लामाजों लोगोसे हारिनि राव थुनलाइफोरखौ गेवलांसार होनायनि जे हाबाफारि लानांगौ बेखौ मावफुंनो हाथों। आरो बड'फाया जाय सिमांखौ नुदों बर' हारिखौ बुहुम गेरेमसा माहारि दानायनि बेफोर हाबानिनो मोनसे बाहागो खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौ मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मावदों, बर'नि माहारि आफादफ्रा मावगासिनो दङ। बावहाय जेबो जेंना जेथो गैयालासिनो जों गोजोनैनो फैगासिनो थानाय 17 बोसोरसालिया जथुम्माखौ जों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय बा जों जुजिलायबाय खामानि मावगासिनो दङ। बावहाय गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि आसामनि मानगोनां बयजोंबो सिबिजाग्रा मोजां मोनजाग्रा गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बाहाय नुजाफैगोन। जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्व दैमारिया नुजाफैगोन। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ नुजाफैगोन। आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो नुजाफैगोन आरो माखासे मन्थ्रिफोर आसामनि बिथांमोनाबो नुजाफैगोन। दा बावहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैबावगोन जोंना खौसेथि बर' सुबुं आफादा गासै 22 जिल्लानि सिङाव दङ। आसामनि खना खनला 22 जिल्ला आरो माखासे नेबारिं स्टेटसबो थाबाय जेरै अरुणाचल, मेघालय आरो नागालेण्ड आरो बेनि अनगायैबो वेस्ट बेंगल लोगोसे त्रिपुरानि थान्दैफ्राबो जोंजों बाहागो लायो। नेपालनिफ्राय नुजाफैयो, नेपाल हादरनिफ्राय आरो बांलादेशनिफ्रायबो नुजाफैयो। दा बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोंनि बानजाय आफादा जि बानजायनो लादों आरो जोंहा फोथायनाय दङ बावहाय मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों जोङो फैगासिनो थानाय जथुम्माखौ मोजाङैनो खुंफुंनो हागोन होननानै जों फोथायनाय थाबाय। ओरैनो
एट ए टाइम खेबसेयावनो जे बबेबा मोनसे जेंनाखौ बा बबेबा मोनसे हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांजोबनो हाथारगोन बेखौ बुंनायाथ' बे गोरोबथाव बा गनायजाथाव जाया। माखासे जायफोरखौ जोङो हास्थायनानै दङ जेरै गामि फोसावनाय बेथ' बावहाय रोखाबा जोङो रादाबखौ मोनगोन आरो गामिखौ फोसावनायनि बाथ्राखौ होगासिनो दङ थाबैनो नटिफिकेसन खालामनायनि बाथ्रा होगासिनो दङ। बेनि उनाव बिएफ दानायनि बाथ्रा फैबाय बिसायख'थि गेलेनाय फैबाय रां बावजानि बाथ्रा फैगोन फेब्रुवारि दानाव जिथु बाजेट जिरायगोन बावहायबो जोङो बे जथुम्मायावनो गिबि मन्थ्रि खुगानिफ्राय माबा मोनसे रादाब जों खोनानो मोनगोन होननानै जों मिजिंथिनानै दङ आरो जोङो सानदों बिटिआरनि चिफ जेराव फैगोन आसाम आयेन आफादनि जेरावहाय बुंथिगिरियाबो फैगोन बे जथुम्माया जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय रायजो राजानि थाखाय माबा मोनसे जारिमिनारिजों लोगोसे माबा मोनसे गोजोनथाव जों जे रादाब मोनगोन बेखौ जों मिजिंथिनानै दं। गायसननाय हाबाफारिया दा मावफुंजाबाय माबायदि सेटिसफाइड नोंथाङा? दिनै जेरै खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा फैगौ 7, 8 आरो 9 जानुवारि 2020 जानो गोनां बे बोसोरसालिया जथुम्मानि दिनै जिहेतु गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय गायसनगिरि हिसाबै जों हांख्रायना लाबोदोंमोन बानजाय आफादा मानगोनां जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनेस्वर बसुमतारी बिथांनि दारै गोथार मोनसे बाथौ आर'जनि दारै दिनै बेखौ गायसननाय जाबाय। आं खोब गोजोननाय मोनदों। आं सानदों गुबुन गुबुन जायगायाव जिथु खौसेथि बर' सुबुं आफादा बोसोरसालिया जथुम्मा खुंबोदों एबारनि जिथु बोसोरसालिया जथुम्मा खोब आलादा रोखोमै बे जागोन मोनसे जारिमिनारि जागोन जा आंहा मोनसे फोथायनाय दं। आं खोब गोजोनदों आरो रायजो राजानि जिबिलाक दुंब्रुद गोसोजों जायफोरनाखि बाहागो लाफैदों जायफोरानाखि मदद होनो ओंखारबोदों आं बिथांमोनखौ गासैखौबो आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोथार गोसोजों बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय सिबिनायखौ बावहरदों। आं आरो जों बुंथिनांगोन बेयाव नैबे जारिमिनारि बेखायनो जागोन होनना बुंदों बेयाव जोङो बर' हारिनि थामोनथा बा राजखान्थि हक जोंनि राव सिनायथिखौ रैखा होनो थाखाय जिहेतु जों खामानि मावबोबाय थादों बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गासैखौ जाहाथे जों फुरा रोखोमै दाफुंना लानो हायो जों बिनि सायावबो जिहेतु जों खामानि मावदों। दा बिनि बादैबो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजों लोगोसे जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय जिहेतु खामानि मावगोन आरो बे मेलाव जोङो बेफोर बाथ्राखौ सावरायनो थाखाय जोंनि माहारियारि आफादफोर जेरैहाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि ट्राइबेल संघनि आफादगिरि बेजों लोगोसे जिहेतु गेवलां मेलाव जों गाहाय आलासि महरै जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांखौ हांख्रायदों। जों दाख्लै 9 अक्ट'आव बिथांखौ लोगो हमदोंमोन। लोगो हमनायनि गेजेरजों बिथाङा नैबे मेलाव 9 जानुवारियाव बिथाङा गासैबो हाबाफारिखौ दोनथ'नानैबाबो जोंनि मिटिङाव फैगोन होनना बाहागो लागोन होननानै खावलायदों आरो बिथांजों लोगोसे ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ बिथाङा लिंफानो होदों। बिथांजों लोगोसे साखाथियाव नांजाबना थानाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ जों हांख्रायदों आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांमोनखौ हांख्रायदों। बिथांजों लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय रायजोनि मेघालय अरुणाचल नागालेण्ड पश्चिम बंग त्रिपुरा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जोंनियाव बोसोरफ्रामबो जिहेतु डेलिगेट्स फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि बायजोआव गं 22 जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफाद दं आरो बेजों लोगोसे 120टा आनसलिक कमिटि दं। गासै जोंनि मोनफ्रोमबो मेलाव बोसोरारि मेलाव फ्राय 3,000नि बांसिन डेलिगेट्स बोसोरफ्रामबो जायो। एबार एसे बांसिन जागोन होननानै जों मोनसे आसा फारिदों आरो बे जायगानि रायजो राजाखौ जोङो गासैखौबो गोसो मोदोम देहा होनानै जोंनि बे मेलखौ खुंफुंनो हानो थाखाय जों गुरैयै आर'ज गाबदों। बे समाव नोंथांमोना सोलायनाय जागोन एबार जिहेतु टार्मिनथि गोदान आफादगिरि गोदान नेहाथारि हयथ' बे आफादनि दारै मोननो हागोन बे मोनसे गोजोनथाव राहा। फिन नोंथांखौनो जुदि बेथ' रायजोनि डेलिगेट्सनि माबासो जाहैगोन बे थारमाने जोंथ' नांगौ होनना बुंनो हाला मोनसे डेलिगेट्सआ मोनसे डेम'क्रेटिक मोनसे प्रसेस बे डेम'क्रेटिकआ रायजो राजाया सोरखौ लुबैदों डेलिगेट्सआ सायख'यो बेनो जागोन थारमाने बे आं जाफिननांगौ होननाय बाथ्रा गैया।